हाय लोगोफोर गिबि गिबियाव नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो जासिहरनाय थालायबाय चेनेलफोराव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब गालांलायदो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दिनैनि ब्लग भिडिअ ओंखाम ओंख्रि संनायजों लोगोसे देखायलांबाय थानोसै आरोना आङो नै लोगोफोर एन्जर बेदर आरोना एन्जर बेदर एवनाय नै जि बरिया अन्थाइ बाजाबजों एवदों बरिया जानोसै आरोना जों ओमफ्राय नै इयाव मा दं नायनोसै आलासिसो नालाय आङो आलासि जानो फैदों नालाय जेबो संनो हायाखैनो इयाव दालि दं ओमफ्राय इयाव आयु फान्थाव सावदों नै लावदुमनो ओमफ्राय नै दुन्दियाजों माजों लगायनो नागिरबाय आरो ओमफ्राय बेनो आरोना लोगोफोर नायलांबाय थादो दिनैनि ब्लग भिडिअ मा देखायलांनो हायो नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै आरो दिब्लिब्लि न'आव रंजायैनो नै मा खामानि थिनबाय दं इयो आंखौ नै सियारखौ लानानै अबेयाव लांनो ओमफ्राय इखौ मानो जादो खोन्थालाय इखौ जेखौ जायो जेजे इयो जेजेखौ मानो जादो ओमफ्राय नै आंखौ सियार लाबथिं होनानै बहा लांनो दोननोसै आख' इयाव दोननोसै दे दोननांगौना दोनना मागोनि लाबथिं होबाय थादों आं खारखोमानोसै होमबा मा नागिरलायखो आरो खामखुरगासिनो दं ओरैफै जाय दुमदो खानायखौ दाखा खाना बाराबा नै ओरै फै ओरैसो दङ ओंखाम जाखांनानै नै जोंहा ना गुरनो थांदों ओंखारलायबाय आरो ना साम' खननो थांदों नैबे बिथाङाबो ओमफ्राय नै इयाव जे लाखाबाय बेहा दैबो लाखाबाय रेडिनो ओमफ्राय नै दा जेखाइ लाबाय ओमफ्राय दा ओइ नेक्सारनिफ्राय सासे फैनांगौ दं आरो बेखौ नेगासिनो ओमफ्राय दा नै आंबो रेडि जाबाय आरो गाननानै जेकेट लानानै दसे जिरायबाय नै फैगासिनो साम' हमनो थांनो ना मोनो ना मा मोनो ना हमनोसै आरो ना नै जेखाइ लानानै नै सासेयाबो सिगाङाव थांगासिनो ओमफ्राय दा मोनहैसिगोन आरो बारा गोजान गैला सासेयाबो नै मना लाखाबाय मा मोनो नायनोसै आरो ना ना दंबा हमजोबना लाना फैनोसै आरो सिगांनो इयाव सापात बारिमोन आरो ना सापात गायदोंमोन आंखौ जों फैबा ओइ सिगांनि बोसोराव ओमफ्राय नै दा जायगाया मोनफैबाय जोङो हाग्राबारि जंगलबारियाव जायगाया बेनो आरो ना दा देखायनोसै ना नोंथांमोननो हनै जेखाइ लानायजों मानायजों बिराद खस्थ' जादों ओमफ्राय मेंबाय जि हांथोनो जाबाय बेबायदि मेंखादों नैखौनो थिं खावख्लाब जोंनायखौ मा बुस्थु होनना सानदोंमोन आं नै बेन्सिन दं सौदावगोन आख' आयु नैबे मोनसेया रानबाय ओमफ्राय दा अबे मोनसेजों थांगोन लामाया नैबे मोनसेखौ नै दैयानो रानथाबजोब्बाय आरो इयाव ओमफ्राय नै इयाव एसे दं नैबे गाहायजों नैयाव एसेल' ओमफ्राय इयाव दं जानो साम लास्टावसोना गैलानो नै बेबो रुम बायदि दंलायो नामा 7 नाम्बारनो मोनफैबाय नै दैयानो रानजोब्बाय आरो ना जेबो गैखाला नाबो हगारदोंमोन आरो इयाव हगारनाय ओमफ्राय नै लोगोफोर नायलाय हाजोआ सारिनि ओमफ्राय नैबे हाजो गेजेरजों जोङो थांनाय बोसोराव माबा जाहैदोंमोन आरोना पिकनिक जाहैदोंमोन ओइ हाजो गेजेराव दैमा दं नालाय ओमफ्राय इयाव जाहैदोंमोन थांनाय बोसोराव ओमफ्राय देग्लायबो थांनो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय थांनाय जायाखिसै एसे अस्टिक जादों आरो जायगायाव हामला सोलिगासिनो बेयाव ओंखायनो हराव हामला जायो नालाय ओमफ्राय दा नै दैयानो रानजोब्बाय आरो ना इसोरो मोनहैजोब्बो ओमफ्राय दा 7 नाम्बार फुख्रियाव ओमफ्राय दा फुख्रियावबो मा होनो दङनो माबा माबि गोलाव बुस्थु जिबौ दंनो ना जानो जमोना इसोरो नैनो खोमा फुख्रिया 7 नाम्बारखौनो बिदिनो जानो हागौ बिराद गिदिरानो आरो ना माबा खै बिगा दं होन्दोंमोनथाय दं आरो बिराद ओइ नैनिफ्रायनो बेसेबा गोलावखा मेंबाय ओमफ्राय लोगोफोर हमबाय जों दा नै एकदमबारे हाब्रुखौ बोनानै माबाबानो साम'आ मोनो आरोना नै ओमफ्राय आंहा गिनानै नै गोलाव दं होन्दों नालाय ओंखायनो गिनानै हाहनै जिङावसो थायो आरो सानैबो माने गेजेराव थायो आरो आं सानदों माने बोरै इदि गानायावनो मा होनो गाना बोबाय थानायावनो बोरैबा आथिङाव बासथाबनानै अरबा मा जागोन होननानै गिनानै आं माने हाबाखै आरो ओमफ्राय खबाइबो गैया लोगोफोर नै मनासो आरो जोंना हमखांबाय लोगोफोर नै थांनोसै मोनबाय आरोना नै जानो आन्थाखौ जेखाइ सिङाव सोना लाबाय दा देखायनोसै आरोना मा मोन्दों मोननायाथ' ना जेबो गैखाया साम'ल'खा ओमफ्राय दा नै सासेया मा होनो जे लाबोनानै गैया सारनोबो मोनदिया जेबो मोनदिया दैयानो थौब्लेथारबा दा बिराद मेंबाय नै हांथोनो जाजोब्बाय
दा थांना देखायजोब्बाय नै अबस्था खाराब हाब्रुजों दैब्रुजों ओमफ्राय दा खोन्थानोसै आरोना माबायदि मोनदो साम'आ गुसुं ना गोलाव ना देखायनोसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला नै आंना लोगोफोर दहायनि साम' गुरनानै लाबोनाया नै दा बाल्थिङाव दोनबाय बुरजायैनो आरोना नै मेगनखौ माबायदि गोसोम गोसोम नुलायदों माने बुरजायानो नै ओमफ्राय फिसा फिसा आरोना लोगोफोर गिदिरबा एसे मोजां जायो सायनोबो ओमफ्राय फिसाबा फेरे जायो ओमफ्राय नै एसे बुरजायानो आरोना जि हालाखानो फिल्डआव गथ' गथाय लानानैनो गेलेफैगासिनोसै एकदमबारे नै जाना सासे ओइ टिप्लि मासिया जिरायजोब्बाय दा लोगोफोर ओमफ्राय आंखौ बोराया फोथार बारियाव लानानै फैलायबाय ओमफ्राय नै आयं गसंना दंगासिनो गाव ओइनो बेरायहैगासिनो आरो बहाबा ओमफ्राय लोगोफोर मोनाबिलियाव फोथार बारियाव फैनाया बिराद माबाखौ गोसोखौ बिराद फ्रि मोनो माथो टेनसन थाबाबो माबा मोनसे जाबाबो एकदमबारे बिराद फ्रि मोनो आरोना बिराद मोजां मोनो बेरायनानै ओमफ्राय आंना बोराया फुङावनो बेफोरबायदि फोथार बारियाव बेरायनो फैनानै माने बिराद मोजां मोनदों ओंखायनो दिनै नांबाबो नाङाबाबो सानसे होननानै फैबाय आरोना ओमफ्राय दा खिनियावनो दोनथ'लायनोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन बाय बाय